सारजों दा बहा थांनो ओंखारदों? बुंनायावलाय बुंनाया गगा मोननाय मुलि लायो होनबाय क'क्राझार इमारजेन्सि गैया दा बेखौ खत्म बाय बाय टाटा गुड बाय रानथिना गगा मोनदों दा बे गगानि मुलिया क'क्राझाराव गैया दा बबेयाव थांब्रबनो गोनां जाबाय आरो मा ओमफ्राय गारिया फैगासिनो दं रेलगारियाव ओमफ्राय टिकेट दाननांगोन ना दाननाङा ओमफ्राय? नाङा आं दंना दैया सिना जाना खाथार सिना जाना खारो बिरि सोरबायबा लोगो खाथारजा ओमफ्राय टिकेट चेकिं खालामनायाव ओमफ्राय मोनाबा जेलाव लांबा ओमफ्राय? है आं दंना बेखौ सिन्था खालामनाङा दाल जल जाहैनो बोलाय जाया आं माबाजोबखायो होबथाजोबनो हायो बेखौ आदसा जाबाय जोङो मोनसे आर्जेन्ट खामानिनि थाखाय जोङो बङाइगाव थांनो नागिरदों नैबे बसआ खिथाखाबाय नोंसिनो नङा होमबा दा जोङो क'क्राझार रेल स्टेसननिफ्राय जोङो बङाइगावसिम डाइरेक्ट थांबाय डाइरेक्ट फैफिनबाय आरो जों गिदिं गिदा जोंनि सिख्लाफोर नायनायाव बारा इन्टारेस्ट गैया नङा होमबा गगा मोननायनि मुलि लाना फैबाय